हेलो लोगोफोर दा माने जोङो पिकनिक जानो फैदों स' नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट दङबा भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर। दा जों माने पिकनिक जानो ओरैहाय सेंग्राफोरजों ज' फैदों लोगोफोर। माने बेनो जाहैबाय ओरै हेल दालां होनो बेनो मैनागुरि लोगोफोर। ओरै मैनागुरिजों फैनानै ओरैहाय सानजाहा थांनानै ससे खोलाहा ओंखारबोनानै नैबे हेल दालांखौ मोनो लोगोफोर। माने गोबां मानसिफोरा पिकनिक जाफैयो। माने बिदिनो गोजान गोजानाव बिदिनो जाहैनो मोना नालाय दा बादा दङखाय जोङो नैबे माने मैनागुरि बे हेल दालाङाव जों पिकनिक जाफैदों लोगोफोर। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो इन्टारेस्ट दङबा। जायगाया मोजाङानो लोगोफोर, अनेक मोजां साफा। दा नै मा जायगाखौ नागिरग्रोदों जोङो नाहरदों। दा नै लोगोफोर जोङो फैनानै बेबायदि जोङो ओंखाम ओंख्रि संनो लाहार फाहार खालामबाय। दा बेदर एवग्रोबाय लोगोफोर। नै माने जायगाखौ नायबाय मोजाङानो, संनाय खावनायनि लाहार फाहार। दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामना लोगोफोर। दा नोंथांमोनहाबो जाफैनो गोसोबा जाफैनो हागोन। जायगाया मोजां, बिराद गुवार माने दै सेरबो लोगोफोर। दा नै मालाय लोंग्राफ्रा माने गोबां बासिना लाबोदों। जोंहाथ' लोङा लोगोफोर, जोंहा ओरैनोल' साइडआव लोगो नालाय जोङो माने ओरैनो फैफाबाय। दा लोगो नालाय दा नै बिसोर माने लोंग्रा जोब गासिबो लोगोफोर। दा बेबादिनो नै दामग्रा देग्रा गासिबो लाबोजोबखादों। आरो माखासे दंबावो फैजोबाखै लोगोफोर। दा नै थांगासिनो। अब्ला भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। बिदिनो नै एसे इन्टारेस्टनि थाखाय मोनसे खालामनो नागिरबाय। दा नै माने लानो नागिरदों लोगोफोर। दा नै माने मोसानो नागिरबाय, इन्जय खालामनो नागिरबाय। ना बिदिनो बेदर ना रोखोम लोगोफोर नायलांबाय थादों। अब्ला जायो बारलिबा जायोमोन। नाम जाजानो बारलिया बारलिखौ लाबोबानो जायोमोन ना नोंनिखौ। बारलिया जाखांनानै
बैसो आंहा बारग'लांबाय गामि गिदिं गिदिं लेखा गिदिं गिदिं हिनजाव लानो नोङो बारग'लांबाय गामि गिदिं गिदिं लेखा गिदिं गिदिं हिनजाव लानो नोङो बारग'लांबाय नाथायबा हनै देग्लाय बोसोराव गोसोमनिखौ हले खोन्थागोना